आदसा एक्सालफ्राथ' दङमोन नङा होमबा आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा सोंबावनोसै आदसा फंबाया गार्लफ्रेन्डजों सेक्स जाखांबाय नामा? भगबान बेफोरदि कुइसन नालै माने बेफोरथ' सेक्रेटसो जेनेबा ओमफ्राय माने मा होनबावनो आंथ' जानाया जायाखैलै ओमफ्राय खनसे जादों बायदियानो जादों आरोना माने हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मोगथां भइस इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय आसा खालामो बे मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव ओमफ्राय दिनै आंनाव दंफैयो फंबाय गुमा फाग्ला इउटुबार ओरैनो फंबायजों माखासे सोंनाय फिननाय लानोसै दिनैनि भिडिअआ एसे फानि जागोन इन्टारेस्ट बेखायनो नोंथांमोना माने जोबजासिम नायबानो जाबाय आरोना दा बिदिब्ला आं फंबायनाव माखासे खोथा सोंनानै लानोसै नोंथांमोनाबो माने जोंजों लोगोसे नायलांदो आरो इन्जय लादो ना मा होनो बिदिनो होननांसिगोन फंबायखौ आंनि चेनेलाव सिगांग्रै बरायनानै लाबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन माने आङो दा नैबे आदानि चेनेलाव नुजाफैबाय आरोना ओमफ्राय दा आंनाव आदा मोननैसो कुइसन सोंनो नागिरदों आरोना स' लेट्स स्टार्ट नाउ सोंनो हासिगोन आरो आदसा गिबियावनो फंबायनि रियेल नामा मा बेखौ माने भिउवार्सफोरनो खोन्थाहरनो हागोन नामा? आंनि अरिजिनेल नामाथ' माने फाखन ब्रह्म आरोना माने फाखनावबो माने ओरैबायदि जायो आरोना माने ओरै पि आरोना पिआव लायोबाथ' पि ए होयोबाथ' पेसो जायो नालाय बेखायनो ओमफ्राय एफ लायोबाबो एसे दस्रा मानो होनना बुङोबा पि ओइच ए के अ एन होनांगौ जायो आरोना ओमफ्राय बि आर ए ओइच एम ए माने फाखन ब्रह्म आरो आंनि नामा अरिजिनेल नामा आदसा ओमफ्राय इउटुब चेनेलनि नामा मारैहाय माने गुमा फाग्ला दोननाय जाखो बेखौ एसे भिउवार्सफोरनो खोन्थाहरनो माने बिनि गुबै रिजोना जाहैबाय ओरैबायदि बिराद दुखुनांथाव बोरैबा साननानै नायोब्ला मानो होनना बुङोब्ला आङो सिगाङावहाय इउटुब चेनेलखौ बानायदोंमोन आरोना आङो बेयाव मोनसे मोननै भिडिअ होनानैनो बिराद भाइरेल जाजानो लुबैदोंमोन आरो माने चेनेलखौ ग्र' खालामनो सानदोंमोन दाना ओरैबायदि जाबाय आङो सिगाङाव आंनि चेनेलनि नामखौ माने आंनि नामखौनो होदोंमोन माने फाखन ब्रह्मखौनो होदोंमोन आरोना बे समाव आङो भिडिअ मोनसे आपल'ड खालामबाय नाथाय आंनि चेनेलाव आपल'ड होबाय नालाय आङो आंनि नामखौ सार्च खालामबाय आरोना चेनेलनि नामखौ नाथाय गैयाब्रा एकदम भिडिअआनो फैया मोनसेबो माने चेनेलानो फैया सार्च खालामबा मोना माने बेयावथ' आं सानबाय माने आंनि नामजों गुबुनफोरनि मेरला चेनेल दं नालाय जेनेबा फाखन ब्रह्म मेरला दं नालाय दा बेखायनो सानबाय आङो माथा मारिबाय होमबाथ' बेयाव माने एसे इउनिक नाम लानांगोन एसे आलादायै नामखौ लानानैहाय माने भिडिअखौ आपल'ड खालामनांगोन आरोना मेक्सिमाम 30टा 40टाबाबो आरोना भिडिअआव एसे भिउस फैयाबा बे चेनेला सार्च खालामबाबो फैखाया आरोना बेखौ माने भिउवार्सफ्रा लोगोफ्रा बुजिखागोन आरो सोरबा इउटुबारफ्रा ओमफ्राय दा बिनि थाखायनो आं सानबाय आरोना बाब एथ' माथा मारिबाय आङो ओरैनोथ' आं इउटुबाव फैनो गोसो गैयामोन नालाय माथो गुबुननि चेनेला सार्च खालामनानै नायबानो फैयो बेबो ओरैबायदियाव जादों माने सासे सिख्लाखौ आंबो इउटुब चेनेल खुलिबायथ' लाय आं आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो होननानै बिदोंमोन आरो बेबायदि बिदोंमोन ओमफ्राय दाना सार्च खालामलायबाय आङो आं मोनासै नोंनो सार्च खालामनानै होलाय होनबाय आंखौ दाना आं सार्च खालामना होबाय दाना फैयासै रा एकदम चेनेलानो सार्च खालामबाबो फैयासै दाना बिराद दुखु मोनबाय आं ओमफ्राय फार्स्ट टाइमनि खोथा नालाय नलेजबो गैया जेबो गैखाया ओरैनो भिडिअखौ आपल'ड खालामनाय टाइटेलखौनो लिरनो रोंबावा एखमबा ओमफ्राय सार्च खालामबाबो फैयासै बेनो नोंनि इउटुब चेनेलखौ ना माथो मोनसे फैयालाय होननानै बुंजाबाय आरो आं माने बिनि थाखायनो सानबाय आं एसे माथा बाहायबाय माने मानसिफ्राबो माने मोजां नलेज होबाबो मोजां बुंबाबो माने मोजांखौ सापर्ट होखाया नालाय एसे फाग्ला रोखोम जाखानांगौ इउटुबार मानसिफ्रा बेनि थाखायनो ओमफ्राय सानबाय आं चेनेल नामखौबो गुमा फाग्ला होबाय ओमफ्राय मानसियाबो एसे फाग्ला बायदि टाइपखा आरोना आङो एसे माने खरा आरो जानला मोनला नङा आरो आदसा बेखिनियानो आरो गुमा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय माने गुमा फाग्ला चेनेला माबोरै थानाय माने नोंगौ नोंनायालाय माने ओरैनो फार्स्ट टाइम नोङो माबायोब्ला चेनेल खुलियोब्ला फैखाया दे बेखौ बयबो मिथिगौ आंनिया फैखायाखैमोन ओमफ्राय दासो फैसै आंनियाबो आरो आंनियाथ' मोननै मोनथाम नामा सोलायबाय थानाय जादोंमोन दासो थिग जाहैबाय मोगथां भइस लाबाय आंनि नामखौनो लाबाय आंबो ओमफ्राय सिगाङाव आं बेलेग लादोंमोन आरोना ओमफ्राय आंनाबो एसे फेजाल जादोंमोन ओमफ्राय आंनाबो ओरैनो एसे भिउस फैसै नालाय मालाबा ओरैनो 8,000 गाहाम ओरैनो 2,000 3,000 बिदि फैलाबायसैलै 100-200 दं आंनाबो एकदम गैथारालाय गोदान बिदि आरोखि ना नङा फाजा बिदिल' गावनि जिमाइलाजों नायनायनिल' फैयो एखमबा 1 भिउस गाहामल' फैयो बे चेनेल
जाखायो माने जाय खुलिदों आरोना गोदानै जायनाखि दा जेनेबा एसे गिदिर चेनेलफोर बिसोरबो माने सिगांनिखौ गोसोखाङोब्ला बिसोरबो दा मिथिगोन आरोखि खोथाया सैथ'थ' बेफोरबायदि होननाय जागोन आरोखि ना जा बेखिनिया जानानै थांबाय आदसा ओमफ्राय फंबायनाव मोनसे इन्टारेस्टिं खोथाबाव फंबायनाव एक्स गार्लफ्रेन्ड दंना गैयामोन दासिमाव आरोखि एक्स गार्लफ्रेन्ड दंना गैया बेथ' बे एसे सिक्रेटमोनलै एक्सआ दंनाया दङ आदसा दङ सानै ना साथाम दङ दंनायालाय एक्स गार्लफ्रेन्डआ ओमफ्राय दा किसुमान माखासेफ्रा हाबा जाबाय जानांगौ ओमफ्राय दा सानैसोआ बिदिनो लागजारियास हौवाफोरजों माखासे दुद्रायबाय थायो आरो थांलाय फैलायावनो दङ दाबो हाबा जानाय सम जाथ'वाखै हाबा जाजोबबा मोजां मोनसिगौ आरो गोसोफ्रा एसे सान्थि मोनसिगौ आंबो माने आखल जायो समाव मानो होनना बुङोब्ला एखमबा नोंनाव फैफिननो साननामोनलाय बिदि फैफिनजायो जा फाग्ला फैफिनजायो जा माने ओरैबायदि सानो एखमबा आंनि बुंनाय टपिकआ आरो ना माने आं लाबनि फारसेबो एखमबा नलेज होयो नालाय बुजिखानाय हिसाबै माने एखमबा आंनि टपिकआ बिसोरनि काहानिफोरजों मिलायबा बिसोर रागा जोङो इनडाइरेक्टलि माने नांनो हागौ साननानै एसे बोरैबा मोनो माने हाबा जाखांबाथ' नांबाबो जेबो मारै नांलाय गैला नालाय बिसोरो माथा मारिनाय नंला नालाय बेनि थाखायनो एसे दुखु मोनो आरो माने सानबाय होननानै आंखौसो बुंबाय दां बेफोरबायदि साननाय फैयो दां बिदि साननानै आंसो दुखु मोनो बिसोरथ' मोना आरो बेखिनि ओमफ्राय नोङो दा बेलेग नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ बेलेग बयफ्रेन्डजों थानाय नुयोब्ला नोंनि गोसोआ माबायदि मोनो आं दुखु मोनालै मानो दुखु मोननो माने माखासे प्रब्लेमनि थाखायसो माने न'खरजों न'खर एडजास्ट जायैनि थाखायसो गारलायनाय जायो नालाय निस्सय आंनाल' जानाय नङा गुबुनाबो जागोन बेबायदि आरोना माने जाय माबे रिलेसनशिपआव आरोना माने फोथायलायनाय गैया बा बे न'खरजों जोंनि न'खरजों गोरोबलायनाय गैया बेफोरबायदि रिलेसनशिपआ अलरेडि फेल जाखायो आरो मालाबाबो थाखाया बियो बयनियाबो केन्सेल जाखायो बेयाव दुखु मोनलायनानै मा लाब जानो नोंनि गोसोआवनो आंनि गोसोआवबो दुखु थालायोबा बे जेबो प्रब्लेम सल्भ जानाय नङा नों मोनसे खामानियावबो एंगेज जानो हानाय नङा बेनिखायनो गोजानाव थानांगौ आरो माने बावनांगौ गोसोखौ हमथा थागोन होननाय माने माखासे मानसिफ्रा बिदि सानहाबनानै थायो आरो बेफोरखौ बाद होनांगौसो बेफोरबायदि मेल'डि गान खोनासंनायखौ आरो ना माने नों इसेबां बेफोरबायदि गानखौ दामगोन गोसोखांसिननायसो फैगोन आरो आरो मोनसे राहा थायो बिनिफ्राय साबसिन महर गोनां हिनजावखौ ट्राइ खालामनायनांगौ आरो ना माखासे मानसिफ्रा बुङो आरो ना माने जोंनावलाय माथो हिनजावफ्रा नांथाराब्रा जोंखौलाय माथो रावबो गोसोथारा नोंथाङा मालाबाबो ट्राइ खालामाखै जानांगौ सोरबा माने नों गारजाखांनायनि उनाव खायफा मानसिफ्रा मा हिनजाव गोसोबावनो माने प्रपज खालामा आरो दा बेफोरो आन्दायो आरो माने नोंथाङा गारजादोंबाबोथ' नोंथाङा गुबुननि थाखाय सना जागोन बेखायनो माने ट्राइ खालामनांगौ आरो प्रपज खालामनांगौ निस्सय गुबुनजों गारजा लांखाबाय आङो गुबुनखौ मोननाय नंला गुबुन आंखौ रावबो गोसोनाय नङा बेफोरबायदि दासान आरो माने मोनसे खोथा दङ ना मालायनि हांगार फिथरा आंनि सना फिथर नङा होमबा थिगैनो दं आदसा बेबो जानो थांबाय एक्स गार्लफ्रेन्डआ दंमोन बेनिया आदसा बेखौ माने मोजां मिलायलायनानै गावसोर सानैजों गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड माने सानैजों मिलायलायनानै बिसोरो माने नागारलायबाय आरोखि माखासे मिलायलायनो माबायाव आरोखि ना बिदि जाना थांबाय नोंगौ नंनायालाय माने मोजां मोनलायनायाव माने मोनलायथारनाय हाबा जानायखौल' माने मोजां ट्रुलाभ होनानै नंगौना बे आरोखि माने नागारलायनाय माखासे बुजिलायनानै नागारलायनायाबो माने ट्रुलाभ आरोखि बेफोरबायदि बिदि होननाय दंना मोनसे ओमफ्राय मोनसे खोथा आदसा एक्स गार्लफ्रेन्डथ' दङमोन नङा होमबा आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथा सोंबावनोसै आदसा फंबाया गार्लफ्रेन्डजों सेक्स जाखांबाय नामा भगबान बेफोरदि कुइसन नालै माने बेफोरथ' सिक्रेटसो जेनेबा ओमफ्राय माने मा होनबावनो आंथ' जानाया जायाखैलै ओमफ्राय खनसे जादों बायदियानो जादों आरो ना माने आंना गाज्रि नङा गाइसमोन माने गाज्रि नङा गाज्रि दासान माने खनसे जानाय बायदि होननाया आरो ना ओरैबायदि जादों मानो होनना बुङोब्ला आङो सानसेखालि जिएफजोंहाय माने बेरायदोंमोन आरो माने माबायाव आं खुलागुलि खोथा बुङो ओमफ्राय आं थगाया आरो ना माने बेरायदोंमोन आरो ना बेरायनायाव ओमफ्राय माने बेयावनो ओरैनो आखाइ हमनानै बेरायलायनाय नालाय जेनेबा एसे माने सेक्सआथ' रिलेसन जायाखै आरो ना माने एसे टाच जानाय बायदि जादों आरो सौग्रावनाय जानानै जेनेबा बेल' आरो ओमफ्राय जेबो गैया आंनाव मिथिबाय जेबो गैया सेक्स जायाखै फंबाया माने सेक्स जायाखै माने बेलेग टाच जादों एसे माने टाच जादों आरो ना माने ओरैबायदि हरनायाव आरो ना जेनेबा ओरै हरनानै आखाइ हमनानै बेरायनायाव बेफोरथ' एसे टाच जानाय बायदि जादों आदसा बे जानानै थांबाय ओमफ्राय दासान्दि माने प्रेजेन्टआव आरो गार्लफ्रेन्ड दंना गैया दाथ' गैथ'वा आंना गैनायालाय माने आङो एसे माबानानैसो लागोन आरो ना माने मानो होनना बुङोब्ला दा माने हिनजाव माहारियानो आरो ना गासिबो हिनजावफ्रानो बांसिनानो माने थाखा फैसा गोनां मालदारखौसो नागिरखायो नालाय दानि जुगाव आरो
रावबो जों बायदिनि थाखाय आं नोंखौ मोनाब्ला थैगोन सना होननानै बुंनाय नङा आरो मानो होनना बुङोब्ला जोंहा मानि पावारा खम ना दा ओरैबायदि जायो बै फैसा गोनां मानसिफोरखौ आरोना मोनोब्ला हिनजावफ्रा सना आं नोंखौ मोनाब्ला थैगोन होननानै खर बुंगोन आरो नोंहा जेब्ला थाखा फैसा मालदार नाथाय जों बायदिनि थाखायथ' बेफोरबायदि होनग्रा थानाय नङाना जों बेखायनो आं गोसो होथ'वाखै जोंबो मालदार जाग्रोनि दे गारि घरानि मालिक जागोन होमबा माने दा नोंनि बुंनाया दा गार्लफ्रेन्ड नांथ'ला फंबायनो ओमफ्राय माने थाखा खामायग्रोसिगोन आरोखि बिनि उनावसो माने गार्लफ्रेन्ड प्लास माने डाइरेक्ट लानायसै आरोखि गार्लफ्रेन्ड हिनजावब्ला डाइरेक्ट लानायसै आरोखि नोंथांमोना माने जायफोर सिंगेलफोर ना नेनानै थादो गुमा फाग्ला फंबायखौ थाखा खामायना मालदा जानायावसो लासिगोन जाहैबाय खाफाल दंबा मोनगोन ना मा बिदिनो जाहैबाय आदसा मोनसे खोथाबाव आदसा लाइफआव हिनजावखौ माबायदिखौ मोनजानो लुबैयो जेनेबा नोंहाथ' दा एक्सपिरियेन्स थाबाय माखासे माने आं ओरैबायदिखौ लुबैयो माने माबा आंनिया जायो हिनजावा जेरैखि जायो गोसोम लोदो लोदो मेट्रिकेल एसे लिंग्रि दबबाबो जायो मानो होननानै बुङोब्ला बे बाथ्राखौ मानो बुंनांदों आङो मिथिबाय मानो होनना बुङोब्ला नों जायखौ फसायो नों बेखौ अलरेडि मोनखाया बेनि थाखायनो आङो मोनसे साननाय दं आरो ना महर मुस्रिया जाक थाक माने आखल गियाना मोजां जाबानो जाबाय माने बिमा बिफाजों एडजास्ट जानानै संसार जालांनो हानाय हिनजावानो जायो बेखौ होननानै बुंनानै लानांगौ नाथाय बयनिबो गोसोआ लुबैयो आरो ना माने एसेबाबो हाइ फाइ सिख्ला माने गावनि महर गोनांखौ लुबैयो आरो ना माने ओमफ्राय दा माने बेफोरबायदि लायक नङा नालाय जोंना माने बेफोरबायदि मोननायनि अबस्था नङा नालाय बेनि थाखायनो सानो आरो गोसोआथ' लुबैयो ओमफ्राय बेफोरबायदि साननानै थानांगौ जायो आरो ओमफ्राय माथो होनो आरो मानो होनना बुङोब्ला हिनजावा माने जों खारो जोंहा माने न'खरफोरनि फारसे आरो थाखा फैसानि फारसे खारो आरोना जोंहा माबोरै लाइफखौ जोंनिखौ सेटेल खालामनो हागोन बेफोरबायदिनि फारसे खारो ओमफ्राय नाथाय किसुमान माखासे हिनजावफ्रा आरोना माने जाय हौवानाव थाखा फैसा दं जाय हौवाया माने लाइफआव थांनानै थानायाव गोरलै खालामलांगोन बा आलो गोजोनै लाखिनो हागोन नैबे लामाजोंसो खारो माखासे हिनजावफ्रा आरो गासिबो होनजोबाखै आं माने भिउवार्सफ्रा नंगौ थिगैनो दं आदसा ओमफ्राय जेनेबा लाइफआवथ' हिनजावखौ लाखानांगौ नङा होमबा दा लास्ट कुइसन आं गुमा फाग्ला फंबायनाव लास्ट कुइसन खालामबावनोसै माने सोरबा बायदि हौवाफ्रा माने हिनजावखौ गोजाननिखौ लानो लुबैयो आरो सोरबा बायदिया माने खाथिनिखौ लानो लुबैयो आरोखि सोरबा बायदियाथ' गामिनिखौ लानो लुबैयो आरोखि बेबायदि आदसा ओमफ्राय लास्ट कुइसना बेनो फंबाया हिनजावखौ गोजाननिखौ लानो लुबैयोना खाथिनिखौ लानो लुबैयो आंथ' खाथिनिखौनो लुबैयो लुबैनाया मानो होननानै माखासे अनेक खोथा थायो खाथिनि माबाखौ लानो लुबैनाय माने आंथ' बुंनो हाया नालाय माने आंनि लाइफआ हिनजाव लानानै माबायदि माबा थागोन आरो मिडिल क्लास ना माने फार्स्ट क्लास ना थार्ड क्लास बेसेबां लेभेलसिम थागोन आं बेखौथ' बुंनो हाया नालाय दायो बेखायनो आं ओरैबायदि लुबैयो आरो ना माने बिहाव बिखुनजोनाव एखमबा माने खैफोद आफोद जाब्रबबा नुजाहैनाय हयथ'बा माने गावनि फिसाजोआ आंनि हिनजावा जेनेबा खैफोद आफोद जाब्रबबा बिहाव बिखुनजोआ फैनानै नायफैनो हानाय थाबैनो इमिडियेटलि आरो हयथ'बा मोनसे प्लास पइन्टआ बेबो जाहैबाय माने रांखान्थि बिथिङावबो एखमबा लोरबां जायोबा खाथिनि हिनजाव लायोबा एसेबाबो हेल्प मोनो आरो बेजोंनो लोगोसे मोनसे मेन पइन्टआ जाहैबाय बिहाव बिखुनजोनाव दाउ बेमार अमा बेमार माबा माबि हांसोफोर थैयोब्ला जोंथ' बर' मानसिफ्रा गासिबो एसटि मानसियानो रायखस नालाय बेखौ थाबैनो हथात करि थांब्रबनानै हेल' होनाय लोगो लोगो मोनजाहैनाय आरो नैबे टारगेटखौ नायनांगौ जायो मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदिजोंबो माने न'खराव एडजास्ट जानाया बांसिन फैयो आरो मा खौसेथिया बांसिन फैयो थांलाय फैलायजों माने गोरोबलायनाया बांसिन फैयो नैबे आरो आंनि साननाया थिगैनो दङ फंबायनि साननायाबो नोंगौ माने बिहाव बिखुनजोनि थाब ओंखाम मोनजायोब्ला माने गोसोखांबाय थायोना बिहाव बिखुनजोफ्राबो आरो खाथिनि मानसिखौ बांसिन अनखायोब्रा अननाया मानो होनना बुङोब्ला गोजानाव नों हाजार मोजां मिलिटारियानो जा इन्जिनियारानो जा डाक्टारानो जा जेनेबा बै हिनजावनि बिब' दंबा आरोना बैनि फिसाइफोरखौ अननाया खम जागोन माने खाथिनिखौ बांसिन अनो थांलाय फैलाय बेहासो जावैसोआ मोजांथारलै होनलायगोन आरो आंनि थाखाय जौआ बेबायदियाव ओरैबायदि थागोन आरो बै बिहाव बिखुनजोआ बैसिनो बिजामादै माखासेफोरनो थाखाय जौ दोनाब्लाबो आंनि थाखाय थागोन आरो खाथिनि हिसाबै माने माबा मोनसे जायोब्लाबो लोमजादोंब्लाबो दै होफैनो दै लोंसै जावैसो माने होफैनो हानाय आरोखि नोंगौ माने जाय बिखुनजोआ बिजामादै मोनगोन माने खाफाल गोनां साननानै ला नामा आंखौ माने बिराद अनगोन जाहैबाय नों बिखुनजो बिहावखौ अननायालाय अनखानांगोन उफाय गैया होमबा भिडिअखौ दोनथ'नोसै नामा नोंहासो कुइसन सोंग्रासो मिथिगौ आंलाय माथो होनबावनो जाबाय लोगोफोर माने फंबायनि बिसय माखासे मिथिनानै लाबाय उननि भिडिअआव माबाफोर सोंबावनांगौबा कमेन्टआव खोन्थाहरदो
ओमफ्राय उननि भिडिअ'आव लाबावनोसै औ आदसा दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना मा होनो औ दे बिदिबा लोगोफोर लाखिबाय बाय बाय ओमफ्रायो माने आंनाव जेनेबा नैबे दाया आरोना माने आदाया मोननैसो कुइसन सोंदों बेफोरनि बेलायाव आरो माखासे मिस्टेकफोर जादोंबा जादोंसै ओमफ्राय माने मोजां जादोंबा जादोंसै स' नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा बयबो एसे सापर्ट खालामलायबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम ओमफ्राय चेनेलाव दिनैसो गिदिंदा अबेबा खनानिफ्राय फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय जों बर'जों बर' बयबो सापर्ट होलायनांगोन मिथिबाय दे बिदिबा लोगोफोर लाखिथ'बाय बाय बाय जय हिन्द जोबथानि